क'क्राझार सहरनि बेसिक ट्रेनिं सेन्टाराव 19थि फिथिखा बोसोरसालिया खन्थाइ जथुमा हाबाफारि खुंफुंनाया गाहामैनो जानानै थांबाय। थांनाय 12 जुन खालारखालि सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। मख'जाथावदि गोदान गोदान लिरगिरि जोनोम होनाय, गोदान गोदान थुनलाइ जोनोम होनाय, लोगोसे गोजाम गोदान खन्थाइ लिरगिरिफोरखौ बोसोराव खेबसेनो ज' खालामनानै खन्थाइ आवरायनायनि खाबु होनायनि बायदि थांखिजों बे फिथिखा बोसोरसालिया जथुमाखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जायो होननानै मिथिहोदों। आरो बे फिथिखानि खाबु होनायजोंनो गोबां लिरगिरिफोरा खन्थाइ थुनलाइ सोरजिनो हाबाय। लोगोसे बे फिथिखा आयदायाव खन्थाइ सोरजिनानै सासे लिरगिरिया साहित्य एकाडेमि बान्था आरजिनो हानायखौबो मिथिहोदों बिथांमोना। गुबै उद्देश्य माने गिबि बाथ्रा जाहैबाय फिथिखानि जोनोमनि आन्दोनि बाथ्रा बेखौ मिथिग्रोनांगोन। फिथिखाया बोरै जाफैखो? गिबियावनो फिथिखानि सिगाङावनो क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम होननाय मोनसे गौथुम दंमोन। बे गौथुमखौ बै समाव ब्रजेन सारमोन, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, गेदेमा थुनलाइगिरि, क'क्राझार कलेजनि रिटायार्ड प्रिन्सिपाल दानिराम बसुमतारी, बेनिफ्राय सत्यप्रिय ब्रह्म पाटगिरि, बेनिफ्राय जोंहा बे ब्रह्म सार सेल्फ टेक्स अफिसार बिथांमोना दाना गालांदोंमोन बेखौ। जोंहा आदा सार प्रसाद मुसाहारि दाबो थांना दं। बे दाना गालांनाय बै समनि बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमा बोसोराव खेबसे खन्थाइ आवरायोमोन बे जायगायावनो, बे बेसिक ट्रेनिं सेन्टारावनो। बे हाबाफारिया फैयै फैयै जोंहा माबा जोब्बाय बे माने बेखौ रुफाथि मायथाइ, बेखौ बे रुफाथि मायथाइखौ जों इउएन एकाडेमियाव खुंदोंमोन बोसोरनैसो सिगां। बे बोसोराव खेबसेल' खुङो हिसाबै जों समा खम जायो हिसाबै जोङो माबायाव खेबनै खन्थाइ आवरायनायनि हाबाफारि लानो हिसाबै बे क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि सिङावनो माने फिथिखा होननाय मोनसे आरो ग्रुप दाना लाफिनदों जोङो। बे मोनसे पियरलि इनफर्मेल ग्रुप, माने बे अफिसियेल ग्रुप नङा, इनफर्मेल ग्रुप मोनसे। बे जोंनि क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि नेहाथारि आरो आफादगिरियानो बेनिबो आफादगिरि नेहाथारि। दा बे मासाव जों खेबनै नैथि सुनिबार आरो ब्रैथि सुनिबार बेखौ जोङो 2003 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। 2003 मायथाइनि सेकेन्ड सेटारडे जुन दान फैयै बियो दिनै 2022 मायथाइयाव 19थि बोसोराव आगान होबाय। देग्लाय 19थि बोसोरारि जोनोम सान लोगोसे बोसोरारि खन्थाइ आवरायनाय बे हाबाफारि। बे जोंनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय मा? फिथिखानि गुबै उद्देश्यआ जाबाय माने बा बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि गुबै थांखियानो जाहैबाय जों गोदान गोदान लिरगिरि जोनोम होनाय, गोदान गोदान थुनलाइ जोनोम होनाय, गोजाम आरो गोदान लिरगिरिफोरखौ ज' खालामनानै बोसोराव खेबसे माने जों माने खन्थाइ आवरायनायनि थाखाय मोनसे सुबिदा होनाय मोनसे प्लेटफर्म बेयो। बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो गोबां मानसिया खन्थाइ सोरजिबाय, थुनलाइ सोरजिबाय। इभेन जोंनि फिथिखा आड्डायाव खन्थाइ आवरायनाय खन्थाइखौ साफायनानैनो सासे खन्थाइगिरिया माने साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनखांबाय। आथिखालाव बिथाङा मन्थ्रि जानानै दङ, इउजि ब्रह्म सार। बिथाङाबो बे फिथिखानि प्लेटफर्मावनो खन्थाइ आवरायनानै बे खन्थाइखौ साफायनानै दिहुननाय खन्थाइयानो मोनसे बोसोराव माने साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों बर'फोरनिफ्राय। नुनो मोनदों। जोंनि बुंनांगौआ बेनो, जों बे इउनिभारसिटियाव फरायनाय गथ'फोर होन, कलेजाव फरायनाय गथ'फोर होन, जोंनो हानायमानि जों फन खालामनानै बा अर्गानाइज खालामनानै बा लाइजाम हरनानै जों लिंहरो जाहाथे बिसोरो फैनानै बे फिथिखानि प्लेटफर्म बा बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि प्लेटफर्माव माबायदि थुनलाइ बा खन्थाइखौ सावरायनाय जायो बा आवरायनाय जायो बिथांमोना फैनानै बेयाव माने बेनि रसखौ लानो थाखाय जों खावलायहरनाय जायो। बे हिसाबै फैहोनायनि थांखिया बेनो जे खन्थाइखौ बोरै आवरायो, खन्थाइखौ माबोरै सुजुयो, खन्थाइनि स्टाइलफ्रा माबायदि, बेनि रोसि एबा बिदैखौ बेयाव फैयोब्लासो नुनो मोनो, मोनदांनो हायो। बेनिखायनो जों बिथांमोनखौ लिंहरो, फैनानै गोबाङानो बाहागो लाफैयो। दा बिदिनो गोदान गोदान खन्थाइगिरि थुनलाइगिरिबो जोनोम जागासिनो बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो। नैबे समाव नंगौ आथिखालाव माने खन्थाइया ओरैबायदि जिनिस, बेहा जेबो अख्रां गैया, जेबो फाताल गैया, बेहा सिमायानो गैखाया। माने जिखुनु रोखोमनि खन्थाइखौ लिरनो हायो, जायखिजाया रोखोमनि खन्थाइखौ आवरायनो हायो। माने आथिखालाव माने फ्रि भार्स खन्थाइ जायखौ होनो, बेनि पपुलारिटिया बांगासिनो दङ। ओरैनो गोबां रोखोमनि सिलेबेल खन्थाइ दङ। सोरबा टांका होनो, हाइकु होनो, माबा माबि होनो, गाजाल होनो, नानानथा सिलेबेलनि खन्थाइ दङ, नानानथा रोखोमनि खन्थाइ दङ। बे खन्थाइनि अनगायैबो फ्रि भार्स माने उदां खबाम होनो जायखौ,
उदां खबामनि खन्थाइया बांसिन जोंनि गेजेराव पपुलार जानायखौ जों नुनो मोन्दों आरो दा जोंनि गोदान जोलैफ्रा बबे मोनसेखौ मोजां मोनो बे गावसिनि खोथा बे सोरबा बे सिलेबेल लाइननि खन्थाइ लिरना मोजां मोनो आरो गोबाङानो बे उदां खबामनि खन्थाइ लिरनानै मोजां मोनो बे गावबा गावनि सायाव सोनारगोन आरोखि बे मा खन्थाइखौ बे लिरनानै मोजां मोनो माबायदि खन्थाइखौ बियो फरायनानै मोजां मोनो बे गावबा गावनि सायाव सोनारगोन बयनिबो माने माबाया एखे नङा आं ओरैनोबाबो एसे उन्दैनिफ्रायनो एल.पि. स्कुलाव फरायनायनिफ्रायनो खोब फरायनो मोजां मोनोमोन आं सल'मा खन्थाइखौ खम फरायोमोन ओमफ्राय जोंनि गेजेरावथ' बर'फोरनि गेजेराव बे रोखोमनि लाइसि बा खुगा लाइसि खम ओंखारो मालाबा लिरगौ सानबाबो लिरनाय जाया फरायबाय थायो दा नैबेबायदि प्लेटफर्मा सफैबाय ओंखायनो आङो बेवहाय थाफानो खोब मोजां मोनो आं लोमजा साजाबाबो गारनो बाथारो आरो माने सिगाङाव लिरनाय जायोमोनब्लाबो जोंनाव बेबायदि प्लेटफर्म गैयामोन दा नैबे प्लेटफर्मखौ मोननानै बिराद मोजां मोनो आरो गोजोननाय मोनो फैबाय थायो आङो खनसेबो नागारनाय जाया जेसेनो हानायमानि नाजानानै फैयो आरो खन्थाइया बुरजायैनो जाबाय खिन्थु आं दाबो बिजाब दिहुनथ'नाय जायाखै मानो होनबा खन्थाइया गांसे बिजाब जानांगौबा गोबाङैनो जानांगौ बांसिनै आंनाव माने सल' दङ सल' बिजाबा गांब्रै जाबाय बेनिफ्राय आं ओरैनो मा होनोमोनलाय गथ'फोरनि सल' हिसाबै सल'बाथा माखासेया बांसिनानो सल'बाथाबाबो आंनो सोरजिनाय बे सल'बाथा मोनसे जाबाय आंग्रोमोन्दा होनो बेनिफ्राय आङो असमिया थुनलाइ खोब फरायसोगारो ओमफ्राय ट्रेन्सलेट खालामनो आं बिराद गोसो जायो खिन्थु समनि आंखालाव खालामनो हानाय जाया जों असमियाखौबो बुजियो हिसाबै बांलाखौबो बुजियो हिसाबै आं ट्रेन्सलेट खालामनो लुबैयो राव सोलायनो जोंनि गथ'फोरनो इयुन जोलैनो माने फरायनो खाबु होनो लुबैयो नाथाय सम जायाखै थेवबो आङो कानसन होननाय मोनसे सल'मा ट्रेन्सलेट खालामखांबाय आं थांनाय बोसोराव माबानि अनुपमा शर्मा फुजारि बायद'नि दा आं बिथांनि बिजाबफोरखौ फरायनो खोब मोजां मोनो दाखालि गांसे फरायबावदों आङो अयन' एखन अरण्य होननाय बेजोंनो बिथाङा माने साहित्य एकाडेमि मोनदों आं बेबायदिनो लुबैयो आरो माने असमिया थुनलाइ बा बांला थुनलाइखौ जोंनि इयुन जोलैफोरनो जायफ्रा भाषाफोरखौ एसे खस्थ' मोनो दा आं खालामबावनो लुबैदों दा नैबेबादि प्लेटफर्मखौ मोननानै गासिबो लोमजा साजायानो गाजोबलायनो नागिरो आंना ओमफ्राय फैबाय थाथों आरो लिरनायजों जोंनाव मोनसे सोलायनायनोबो लाबोनो हायो बेवहाय जोंनि बर' हारिनि मा होनो समाजनि राजखान्थिनि रांखान्थिनि सोलोंथाइनि फारसेबो सोलायहोनो हायो दा आंनि लिरनायजों बेखौ सोलायहोनो हादोंना हायाखै जों नाजानांगोन आरो जों लिरगिरिफ्रा नाजानांगोन आरो बे सोलायनाय समाजनि गुलाय गुजाय दाथ' मबाइलनि जुग जाहैबाय मबाइलाव नुयो जोङो गोबां लाइमोनफोरनि माने गोजावनाय बा लाइमोनल' नङा बेवहाय गथ' गथाय गोनां माने हिनजावफोरनि खारफानाय गुलाय गुजाय थासारि बेफोरखौ जोङो लिरनायनि गेजेरजों जों फोसाबनो नाजानांगोन बा फोसाबनांगोन जोङो खिन्थु जाय बिथांमोनहा बेबायदियाव खालामदों बिसोर फरायनो मोनाबो जानोबो हागौ थेवबो मबाइलखौ नायो आरो बिसोरो दा बेफोराव बिथांमोननोबो जोङो मोनसे मेसेज हरनांगोन नाङा जों समाजखौ बेबायदि गुलाय गुजाय खालामनो नाङा बेखौ आं लुबैयो आरो आसा खालामो गोबाङैनो हायो ओमफ्राय बेवहाय जे ज' फैजोब्बायना जोंनि गोसोफ्रा लोगो मोनलायलायनानै जों बिराद बेस्थ' दानि जुगाव बिराद मुखुब माने लामायाव लोगो मोनलायलायनानै गोदोनि बादि मा ओंख्रि जाया बहा थांनो रायलायलायनायनि बिदि समबो गैला दा नैबे प्लेटफर्माव फैयोबा जों गोबावजों बा बेबायदि मोनसे जुथुमलायनायाव लोगो मोनलायलायनानै मोखां नुलायलायनानै बिराद गोजोननाय मोनो लिरनायजों क्रिएसनजों सोरजिनायजों मानसिनि गोसोआ बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं सानो बिदिजों माने गासिबो संसारनि जिनिसफोरखौ नुजोबनानै नायजोबनानै बेखौ माबा मोनसे सोरजिनानै होनो हायो नामा बेबायदि क्रिएटिभ माइन्डजों सानबाय थायोब्ला आंनि बुजिनायाव देहाफ्राबो साइस्थ'फ्राबो मोजां थायो नामा बेबायदि सानदों आरो माने आंनि जुजिनायाव माने समाजखौबो फोसाबनो लुबैयो नालाय होमब्ला समाजखौबो नायफ्लांहरबाय थायो मानसिफोरखौबो नायफ्लांहरबाय थायो सोर माबायदि सोर मारै जादों
माने बेखौबो नायनानै सोलोंनानै केरेक्टार सोमजिनो लुबैयो आरो आखल सोमजिनो लुबैयो दा बेबायदि हिसाबै मोजां मोनो नोंथांमोना जे बाहाय खस्थ' लानानै जोंनि बेफोर हाबाफारिखौ फोसावनो आखायाव लादों बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होयो दा गुबै बाथ्राया बेनोल' जोङो जों मिथिगौ जोंनि बर' हारिया हाजार हाजार बोसोरनि सिगांनिफ्राय जोङो जिउ जाबोगासिनो दङ बे जिउ जाबोनायाव जोङो गेजेराव थैबाय बिदिनो बबेबा समाव जोङो नासयजाथारनानै जों जोबस्रांथारबायानोमोनानो बिदिनो जोंनि जाथि राव हारिमु धर्म खेबसे समाव जोबथारथारबायामोन नाथाय जों दा नुनो मोनदों जोंनि रावा थैहां बर'हांबाबो दाबो थैथाराखै दा बाहाय आंनि हिसाबै आं नुनो मोनदों जोंनि हारिनि रावा बे बर' रावा माबा मोनसे गावनि जुनिया आखुथाय माने इउनिक स्टाइल दङ जेरै चाइनिस रावफ्रा 3000 बोसोरनि सिगां बिसोरनि लिरनाय इन रिटेन फर्म मोनो बिसोरनि चाइनिस भाषाखौ दाबो बिसोर 3000 बोसोरनि उनावबो दाबो बे रावखौ रायलायबाय थायो बिसोरनि बेनि आन्दोआव मा दं होनना बुङोब्ला बिसोरनि रावा मोनसे जुनिया आखुथाय इउनिक स्टाइल दङ बिनि थाखायनो बिसोरनि रावा हाजार बारहुंखा बारबाबो हाजार बिपद आफदबाबो बिसोरनि रावा दासिमबो थांनानै दं थिग बिदिनो जोंनि रावखौबो आं नुनो मोनो जोंनि बर' रावा मोनसे जुनिया आखुथाय दं जायनि थाखाय जों हारि हिसाबै थैदोंबाबो दाबो रावा थैथाराखै दा बाथ्राया बेसो दा जोङो जाथिखौ फोथांनो होननाय बाथ्रायाव जों गिबि जों रावखौ नायग्रोनांगोन जोंनि राव थायोब्लासो जाथिया थागोन जोंनि राव थायाब्ला खिन्थु जाथिया थानाय नङा दासिम जोंनि रावा जिहेथु थांनानै दं दा बेखौ जों फोथांना लाखिया जोंनि दायथ' हिसाबै आं सानो रेभारेन्ड सिडनी एन्डेल साहाबा बुंदोंमोन खेबसे समाव जे 50 बोसोरनि उनाव बर' रावा थैलांगोन खिन्थु दा जों उल्थासो नुनो मोनदों जोंनि दा भाषाया संबिजितनि 80 सिटआव थिसनजादों 80 सिटआवसो थिसनजाबोबाय दा हाजार खन्थाइगिरि रायथाइगिरि ओंखारसिनबायसो दा जोंनि रावा जौगाखांलांगासिनो दङ थिग बे मुहुर्तआवनो आं बेखौनो बुंनो सानो जोंनि रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ओरैनो सिबिबाल' जाया बेखौ जोङो सरसा खालामनांगोन बाहेरायाव देखायनांगोन माने खन्थाइ आवरायनांगोन लिरनांगोन बायनांगोन फरायनांगोन होमबासो जोंनि रावा थांनानै थागोन बेखौ साननानै जोङो नैबे जोंनि खन्थाइ आवरायनाय जोंनि फिथिखानि आददा बर' साख्रि थुनलाइ आरो गौथुमनि मोनसे दालाइसा बेयो दिनैसिम 19 बोसोर जाबाय जों बेफोरबायदि आददाखौ गेजेर समाव जोङो आसामनि दाब दाब जायगायाव जेरै साउथ माबायाव गवालपाराथिंजाय जोङो लांखांबाय जों बिदिनो फोसावहैयो जोंनि थुनलाइनि हाबाफारिफोरखौ दा आं सानो जोंनि रावखौ फोथांना लाखिबा बेफोरबायदि खन्थाइ आवरायनाय बा सल' फरायनाय बेफोरबायदिया खोब गोनांथार थिग बिदि साननानै जों दिनै बेफोरबायदि खन्थाइ आवरायनाय सल' लिरनाय बेफोरखौ जोङो फालिबाय थायो बेखौनो आं सानो धन्यबाद नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं
क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360